मर्निं टु अल बड' क्राइम निउज 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय जानो गोनां आसाम आयेन आफादनि बाजेट जुथुमनि थाग-थियारि आबुं। आसाम आयेन आफादनि बाजेट जथुमाखौ गिबि खेबनि थाखाय 17 फेब्रुआरियाव क'क्राझारनि बिटिसि लेजिस्लेटिभ काउन्सिल बिल्डिंआव खुंफुंनाय जागोन। गिबि खेबनि थाखाय राजथावनिनि सोलायै आसाम आयेन आफादनि बाजेट जथुमनि गिबि सानखौ क'क्राझारनि बिटिसि बिधान सभानि न'ब्लाङाव खुंफुंनाय जागोन आरो क'क्राझाराव आबुङै गोख्रैथि जथुमनि थाखाय साखाफारा जागासिनो दं। बिटिसि दारासुजु गौथुमनि न' आरो बिटिसि सेक्रेटारियेटजों लोगोसे गासै क'क्राझार नोगोरखौ फोसाबनाय जादों। सोहोरनि लामाफोरनि फारनैथिंबो सावगारि गोनां बेनार लागायनाय जादों। लामानि फारनैथिंजायनि दाखोर-दाला आरो अरनफोरखौ बोखारनाय जादों आरो क'क्राझारखौ समायना नुहोनो नाजागासिनो दं। बे समावनो बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'आ बिटिसि बिधान सभा बिल्डिंनि सोरगिदिं सौहैयो आरो जथुम्मानि थियारिथिखौ नायदिङो। बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो दि 17 फेब्रुआरिया जारिमिनारि आरो मिजिं थिदों दि बाजेट जथुम्माया रायजोजों लोगोसे 6थि शिडिउल एरिया आरो क'क्राझारनि सोमोन्दै सावरायनाय जागोन। बेखौ नोजोर होनो गोनां दि बाजेट जथुमनि गिबि साननि हाबाफारिया रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यनि बिबुंथिजों जागायगोन। रायजोपाल लक्ष्मण प्रसाद आचार्यआ गाबोन अदेबानि 15 फेब्रुआरि खालि बन्दे भारत ट्रेनजों क'क्राझाराव सौफैगोन आरो 16 फेब्रुआरियाव जानो गोनां बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि कनभकेसनाव बाहागो लागोन। आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी, बिटिसि लेजिस्लेटिभ काउन्सिलनि मासिगिरि काथिराम बर', बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'आ आसाम आयेन आफादनि रां बावजा जथुमाव बिटिसि बिधान सभानि न'मायाव दावबायफैगोन। गिबि मन्थ्रिनि अनगायैबो गुबुन मन्थ्रि आरो एमएलएफोरा बाजेट जथुम्मायाव बाहागो लानो थाखाय 17 फेब्रुआरिनि फुङाव गुवाहाटीनिफ्राय मोनसे बासजों क'क्राझार फारसे रावना होगोन आरो बजालियाव फुंनि जाग्रा आदार जाखांनायनि उनाव फुंनि 11 रिंगानि सिगां क'क्राझारनि बिटिसि लेजिस्लेटिभ काउन्सिल बिल्डिंआव सौहैनायनि आसा दं। आसाम आयेन आफादनि रां बावजा जथुम्माया फुंनि 11:45 रिंगानिफ्राय जागायगोन। बिटिसि आयेन आफाद न'आव जथुम्मानि थाखाय 126 मासि थियारि खालामनाय जादों। बिटिसिनि मावफुं सोद्रोमाफोरा गेलारिनि आगसिथिं जिरायना जथुम्मानि हाबाफारिखौ नायनो खाबु मोनगोन। मख'नो गोनांदि आसाम बिधान सभा बुंथिगिरि बिस्वजित दैमारीया आसाम बिधान सभानि रां बावजा जथुम्माखौ मोजाङै खुंफुंनो थाखाय बिटिसि बिधान सभा आरो सेक्रेटारियेटखौ गोबां खेब दावबायहैदोंमोन। बिटिसि बिधान सभाखौ दावबायहैनाय आसामनि गाहाय नेहाथारि रबि कटाया 17 फेब्रुआरियाव क'क्राझारनि बिटिसि बिधान सभायाव जानो गोनां आसाम बिधान सभानि बाजेट जथुम्मानि थियारिथिफोरखौ नायदिंहैयो। बाजेट जथुमनि थियारिफोरा आबुं जाखाबाय आरो बयबो 17 फेब्रुआरिनि जारिमिनारि सानखौ गोसो गुदुङै नेगासिनो दं। नैथि खौराङावनो दङ 25 फेब्रुआरिनिफ्राय एडभान्स आसाम 2.0 गोख्रैयै सोलिगासिनो दं। एडभान्टेज आसाम 2.0 आ 25 फेब्रुआरिनिफ्राय गुवाहाटीआव खुंजागोन। बे समावनो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जथुम्मानि थाखाय रां थिसनगिरिफोरखौ गोसो बोनो थाखाय हादरनि गोजौ थाखोनि फालांगिरिफोरखौ लोगो हमदोंमोन आरो हांख्राय हरदोंमोन आरो गोबां गुबुन हादरफोराव दावबायनानै फालांगियारिफोरखौ गोसो बोनो थाखाय गावनि नाजानायखौ सोलिगासिनो दं। आसाम सोरखारनि दैदेननायाव खानापारायाव जानो गोनां बे हाबाफारिनि साखाफारा जानाया सिगांनिफ्रायनो गोख्रोङै जोबथा थाखोआव सौहैबाय। बे एडभान्टेज आसाम समितिनि गेजेरजों आसाम सोरखारा रायजोनि भुम सोलोआरि खाबुफोर आरो बयनिख्रुइ देरसिन रां थिसननाय जौगाहोनाय आरो सुबिदा हाबाफारिफोर महरै मोनसे गाहाय रां थिसननाय थावनि महरै बेनि गोहोखौ गोख्रोंसिन खालामनो नाजानायखौ थुलुंगा होगासिनो दं। बेखौ नोजोर होनो गोनां दि सा सानजायाव आसामनि थाथाया दावहा खान्थि गोनां। आसामा सा सानजा भारत आरो खोला सानजा एसियानि दरखं महरै खामानि मावो। आसाम सोरखारजों फोसावजानाय खारि बादिब्ला आसामनि गासै रायजोआरि नखरनि दिहुनथाइ (GSDP) आ रांखान्थियारि बोसोर 2023 मायथाइयाव बोसोरनि उनाव बोसोर 19.5 जौखोन्दोनि मख'जाथाव जौगानाय रेबगान्थिदों। बियो सोलायनाय रांखान्थियारि दावबायनायखौ रिफियो। थामथि खौराङावनो दङ बारग' एमएलए हितेश बसुमतारीआ 400 बिपिएफ मददगिरिफोरजों इउपिपिएलआव हाबदों। बाक्सानि मुसलपुरनि दुर्गा मन्दिराव खुंनाय मोनसे हाबाफारियाव बारग' एमएलए हितेश बसुमतारीआ 400 बिपिएफ मददगिरिफोरजों लोगोसे दिनै मावख'आरि महरै इउपिपिएलआव हाबफैयो।
सिगाङाव सापागुरि बियाबनि थान्दैथि खालामग्रा बसुमतारिया बिपिएफ नागारनानै इउपिपिएलनि गोजोन आरो दावगानायनि नोजोरजों गावखौ गोरोबहोनो थांखि लायो। बे आगाना बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिआरआव गोजोन, दावगानाय आरो मोजां खुंथायनि थाखाय पार्टीनि रादायनि सायाव बांलांनाय फोथायथिखौ नोजोर होयो। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ हितेश बसुमतारि आरो गोदान सोद्रोमाफोरखौ गोजोन, स्मार्ट आरो सोमखोर बड'लेण्ड दानायनि दोलोनि थांखिनि सायाव गोसो होनानै दुंब्रुदै बरायदों। बे बाहागो लानायखौ ओनसोलाव इउपिपिएलनि गोहोम आरो खौसेथिखौ आरोबाव गोख्रों खालामनायनि फारसे मोनसे मख'जाथाव आगान महरै नायनाय जायो। ससियेल मिडियायाव गोजोननाय फोरमायनानै बिटिआर सिएमआ लिरदों। सापागुरि बियाबनि बारग' एमएलए श्री हितेश बसुमतारिखौ बरायनो मोननानै गोजोननाय मोनदों, जाय 400 बिपिएफनि मददगिरिफोरजों लोगोसे दिनै इउपिपिएलनि गोजोन आरो दावगानायनि सानथौखौ बोजबना लानो थाखाय बिपिएफ नागारलांबाय। बिनि सिगां बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय आरो बिपिएफनि लेङाइ आफादगिरि खाम्फा बरगयारीजों लोगोसे 14 चिरां दुवार बियाबनि सिङाव थानाय गुबुन गुबुन ब्लक आरो प्राइमारि बिपिएफ हान्जानि आफादगिरि नेहाथारिफोरजों लोगोसे सा 400निबो बांसिन मददगिरिफोरा चिरां जिल्लानि थाइकाजरायाव खुंनाय मोनसे गिदिर हाबाफारियाव इउपिपिएल दोलोआव हाबदों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि खौराङावनो दङ। सिलचर रेलवे स्टेशनाव धेमाजिनिफ्राय गोमानाय साबा फरायसाफोरखौ बोखांदों। आसामनि धेमाजि जिल्लानि साबा फरायसालिनि फरायसाफोर जाय बृहस्पतिबाराव गोमादोंमोन बिथांमोनखौ शुक्रबारखालि सिलचर रेलवे स्टेशननिफ्राय रैखा खालामनाय जादोंमोन। काछारनि पुलिस सामलायगिरि एसपि नुमल महन्तानि बादिब्ला फरायसाफोरा मिज'रामाव दावबायनो आरो बैयाव थानो सानथांखि खालामदोंमोन। महन्ताया फोरमायदोंमोन दि सानै फरायसाफोरा गिटार लागासिनो दंमोन, फारसेथिं सासेया क्रिकेट गेलेगिरिमोन। गिबि सोंनाय-फिननायनि समाव फरायसाफोरा आइजलाव थानो आरो मोनसे गुबुन जिउ राहा लानो गावसोरनि थांखिखौ फोरमायदोंमोन। धेमाजिनि एसपि हितेश चन्द्र रायआ मिथिहोदोंमोन दि फरायसाफोरा बृहस्पतिबारनि फुङाव फरायसालिनि थाखाय ओंखारलांदोंमोन नाथाय फरायाखैमोन। उनाव बिथांमोनखौ रङियासिम दावबायनाय मोननाय जादोंमोन, जेराव बिसोरो बराक भेलि थांनाय ट्रेनआव गाखोदोंमोन। धेमाजि पुलिसआ बराक हायेननि मोनथाम जिल्लानि एसपिफोरखौ सांग्रां खालामनायनि उनाव मोनसे संदाननाय हाबाफारि जागायदोंमोन। काछार पुलिसआ फरायसाफोरनि नखरनि सोद्रोमाफोरनो खौरां हरो आरो आसाम डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिस डिजिपि हरमित सिंहनि बिथोन बादियै फरायसाफोरखौ गावसोरनि न'आव दैथायहरफिननाय जागोन। 5थि खौराङावनो दङ। एबर्सननि उनाव आइजोनि थैनायनि दायआव बङाइगाव फार्मासिस्टखौ हमदों, गावखौ गथायदों। बङाइगावआव सासे फार्मासिस्ट जायनि मुंखौ आब्दुल रशिद होनना मिथिनाय जादों, बिथांखौ आयेन बेरेखा एबर्सन क्लिनिक सामलायनायनि दायआव खानो थाखाय बङाइगाव पुलिसजों जुरि जानाय नागिरनायनि उनाव बृहस्पतिबाराव धुबुरीयाव पुलिसनि खाथियाव आखाइ दैखांदोंमोन। रिपर्टनि बादिब्ला रशिदआ गावनि क्लिनिकआव एबर्सन खान्थिनि उनाव बुधबाराव सासे आइजोनि थैनायनि उनाव खारखोमानानै दंमोन। थैनाय आइजोनि नखरा रशिदनि बेरेखायै बङाइगाव सदर पुलिस थानायाव मोनसे गसर थिसनो। नखरनि सुबुंफोरा अजद होदोंमोन दि रशिदआ बिथांजोनि थैनायनि जाहोनखौ बिसोरनिफ्राय दोनखोमादोंमोन आरो बिथांजोनि थैनायनि थाखाय दायनिगिरिमोन। जायगानि सुबुंफोरा फोरमायो दि रुंसारि जानाय सुबुं जाय रशिदनि क्लिनिकआव एबर्सन खालामदोंमोन, बिथांजोनि थासारिया गोख्रै गाज्रि जालांदोंमोन। जेब्ला बिथांजोनि सावस्रिया गाज्रि जायो, अब्ला रशिदआ बिथांजोखौ अजद होनानै बङाइगाव सिभिल देहा फाहामसालियाव लांदोंमोन, जेराव बिथांजोखौ थैबाय होनना फोसावदोंमोन। बेनि उनाव रशिदआ खौरां मोननाय बादिब्ला देहा फाहामसालिनिफ्राय खारखोमालांदोंमोन आरो बृहस्पतिबारसिम खारखोमानानै दंमोन, जेब्ला बिथाङा मिथिनो मोननाय बादिब्ला धुबुरीयाव आखाइ दैखांदोंमोन। बे समावनो बङाइगाव जिल्लानि पुलिस सामलायगिरि डिएसपि महनलाल मीनाया जाथायनि सायाव नायबिजिरनाय जागायदों। जिल्लानि उफ्रा पुलिस सामलायगिरि क्राइम एन्ड आरो लेङाइ पुलिस सामलायगिरि अनुप ज्योति डेकानि दैदेननायाव मोनसे पुलिस हान्जाया जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं। बड' क्राइम निउज 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' क्राइम निउज 24 चेनेलखौ अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों।